फाइनालि जों दा वाटारफलाव थांगासिनो दङ स्मल वाटारफल स' नोंथांमोना नायबाय थादो एट बङाइगाव टाउन नियार बाय उल्टासो नामा नियार बाय बङाइगाव टाउन नांगौ थांगासिनो दङ लांग्राफ्रा गुबुन ओइ सिगांनिया दा नुनो मोनगोन स' फाइनालि जों थांगासिनो हेल' गाइस वेलकाम टु माय चेनेल going to waterfall हनै हाजो लामा नालाय अन्थाइआ थाखासिगोन लामाया एसे गाज्रि आरो हाजो रागाम अन्थाइ रागाम नुहुरगासिनो दङ एसे हनै बिथिंबो दङ हाजोआ हनै माइबारि गेजेर रोड इज राइट लेफ्ट बङाइगाव हाजो लामानि हाखरफ्रा एसे थौलेले गोथौ जानानै दं थौलेले गोथौ माला मोनहैगोन जोंलाय माला मोनहैगोन गाइस waterfall finally small waterfall coming out our small waterfall in Bongaigaon Inasa always dropping out tapatap holy moly guys बेहायनो गोलैदोंमोन नामा सा बे नङालै बेथ' नङा बेयालासो यस हनै शुटिं जागासिनो दं लाखिबायसै ना बेयाव लाखिसै water falling down tapatap Korea no small waterfall tangisै ora fैदो Stay marse मानसिफ्रा हनै लोगोफ्रा जोंना गोजौ मा दं दै दांनो फैथारबायलै मा खालामदों वाटारफलिंनि औ Saprakata Hajw Bongaigaon iya fैसो साला थाङा जिउजों हरनि जिउजों Dede dong fैसाबो दे हागोन दा नै नुदोंथ' मानसिखौ केमेरा साफाय केमेरा so finally hagrama beach so finally hagrama beach आव मोनबाय Teri mau kumpul kadang lelah kan बेखौनो बुङो हाग्रामा दालां बानायगासिनो ब्रा नै so finally नै
हाग्रामा दाला हाग्रामा दैब्रानि बेयो दै गोजा नै बाना जानांगौ बाना संनाय समाव फैनांगौ बानाजों संनो जानाय बारा देरा नामाब्रा माथो बे मोसौआ बोरै फैखो बेयो लांदाङाव आसलथे बे लांदाङाव मोसौखौ बोरै लाबोखो ओइथिं दै गोजा मोसौआ बारा थौलेन्दा टयलेट बारो मोसौआ बारखायो दैजिं जानाय जायगाया ना दैजिंआ अबेयाव जायालै लांदाङाव ना बेयावनो जाजोबो बेयावनो जाजोबो खै किल'मिटार दंब्रा ल'नो ओइ फाग्ला ओइलै आं हारसिंल' नङा बाबुलबो दं बाबुलबो दंलै हेलौ होनहर सोरलै हा सोर ओइ रायलायलाय हेलौ जाबाय दे औ जाबाय हेलौ मा जाखो मोजांथार ना पुरा खौल' नांगौ आरो सुनाय नामा खौल'सै अखा हाबायथ' आइ दैयावबो खाथि दोननानै भिडिअखौ खालामनो सानदोंलासो Aku udah lapar kak, online kak. Nada sih. Ang lu bawang fry. Gaya naman. Video sih. Video ini kan dia makan nih. Oh malah tuh nana guys nih. Makan nih video rekam lebih nih. Kali video record lo nanya. Ini foto harus nih abra. Vlog video. Finally जों सफैबाय. Jwima नाव Finally जों जिरायना दं. Finally जों जिरायनानै दं. Finally. So नोंथांमोना नायदो जालायसै. Finally जों जिरायनानै दङ नै Jwima नाव. दरजायानो बिजोंनो दोनदोब्रा. हायोथ' आं. आंना गोदानब्रा गोदान स्टाइल Mana sih apa? Ini orang cuma sini, di sini ini. Naik. Oh, sana naik kenapa?